ईगल एबा बाजो दाउनि साननो हानाय गोहोआ सिलाइनिफ्राय ओंखारनाय गुलिनि गोख्रैथिनिफ्रायबो बांसिन। नाम्बार 2 बाथ' दाउफोरा चकलेट जानो हाया मानोना चकलेटआ बिसोरनि देहानि थाखाय गाज्रि। नाम्बार 3 उट दाउआ ओरैबायदि बोलोगोरा दाउदि जुदि नोंथाङा बे दाउजों खेबसे किक दिजानांगौब्ला जायगायावनो थैनोबो हागौ। नाम्बार 4 हांसोफोरा गुसु दैयाव दावबाबो गोजांनाय मोना। नाम्बार 5 मासे गोथां गाबनि दाउथेना दाउआ सानफ्रोमबो 2000निबो बांसिन मोज्लायफोरखौ जानो हायो। नाम्बार 6 बैगियानिकफोराबो दासिम नैबे बाथ्राखौ मिबथि मोनाखैदि डायनासरफोरनि गाबा माबायदिमोन। नाम्बार 7 बारफोरा माब्लाबाबो आवाज होआ, बियो आवाजखौ अब्लासो होयो जेब्ला बियो माबा मोनसे मुवाजों सौग्रावो। नाम्बार 8 जों थानाय बुहुमाल'नो बेबादि मोनसे ग्रह जेराव दैखौ मोनथाम महराव मोननाय जायो, गथा, लाव-लाव आरो गेस महरै। नाम्बार 9 बुहुमाव 800था रोखोमनिबो बांसिन गुबुन गुबुन गुलाब बिबारफोरनि हारि मोननाय जायो। नाम्बार 10 अजगरा मासे ओरैबायदि रोखोमनि जिबौदि बियो 90 केजि मुफुरखौबो गोथाङै मन'नो हायो। नाम्बार 11 मा नोंथाङा मिथिगौना बे बुहुमाव लाख लाख जिउआरिफोर दं, नाथाय बेफोरनि गेजेराव मोनथामल' रोखोमनि जिउआरिफोरा बेबादि जाय मिनिनो हायो। सेथियाव जों मानसिफोर आरो बाखि मोननैया चिम्पान्जी आरो एन्जर। नाम्बार 12 मान्दाफोरनि थांना थानाय बैसोआ 9 बोसोरसिम। नाम्बार 13 खांखमाफोरा ओरैबायदि मोनसे जिउआरि जुदि नोंथाङा बेनि खर'खौ दानस'ना होयोबाबो बियो सप्तासेफ्रामहालागै थांनानै थाबावनो हायो मानोना मासे खांखमानि मेलेमा बिनि देहायावसो थायो आरो बियो खर' जनायनि थाखाय थैया, आदार जानो हायैनि थाखायसो थैनो गोनां जायो। नाम्बार 14 गल्डफिश नाफोरा माब्लाबाबो गावनि मेगनखौ मेसेबा। नाम्बार 15 मा नोंथाङा मिथिगौना गरायफोरा गसंनानैनो उन्दुनो हायो मानोना बिसोरनि आथिंफोरा जोबोद गोरा आरो राफोद जायो। नाम्बार 16 जारिमिनाव बयनिख्रुइबो फिसासिन दावहाया 38 मिनिटसिमल' जादोंमोन। नाम्बार 17 गोजाम समाव लैथोआव दावबायग्रा दाखुफोरनि जाहाजनि फिरफिलानि गाबा गोसोम नङा, गोजा गाबनिसो जायोमोन। नाम्बार 18 जोंनि आसिफोराव फिंगारप्रिन्ट थानाय बादिनो जोंनि सालायावबो टां प्रिन्ट थायो। नाम्बार 19 दाउफोरनि खोमाया बिनि गांफोरजों खोबसिनजाना थायो। नाम्बार 20 सेन्डपाइपार दाउआ गावनि आथिंखौ गोजौ फारसे दिखांनानैसो उन्दुयो। नाम्बार 21 हामिंबार्ड एबा दाउथेब दाउखौ मिथिंगायारि हेलिकप्टार दाउबो बुङो। नाम्बार 22 भारताव 1200 फ्राम हारिनि गुबुन गुबुन रोखोमनि दाउफोर मोननाय जायो। नाम्बार 23 जुदि नोंथाङा दाउथेना दाउजों खर'आव खेबजानांगौब्ला बेहुसल' नङा, थैनोबो हागौ। जुदि नोंथांमोना मंकी माइन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। थेंक इउ।